मोनसे राजखान्थियारि सोंथि सार हाग्रामा महिलारि बिथाङा दासिमबो इउपिपिएलखौ टार्गेट खालामनानै बुंबाय थायो जे इउपिपिएल दोलोआ दायो थर्ड पजिशनावसो दं होननानै नाथाय बिथांमोननि दोलोनि जे दैदेनगिरि बिथांमोना नोंथांमोननि इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय दं सार। साना सानजाहा ओंखारो सोनाबहा हाबो बेयो अराय सैथोखौ दोनखोमानो हाया। जोंबाय साननाय साथिखौ बा बाथिखौ बा जोंलारिखौ नोंथाङा खादाजों जोबनानै दोनब्लाबो बिनि पहरा जेरैखि जायाबाबो ओंखारखागोन बेयो सैथोखा। दिनै इउपिपिएल दोलोनि जा पिक पजिशन बेखौ रावबो ना होननानै बुंनो हाया आरो हाग्रामानि जा बुंनाय राव बियो गावनि गोसोखौ बुरखायनाय मोनसे रावसो। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौसो क्लियार बुंनो नागिरदों। खोब खम समनि गेजेरावनो बिपिएफ दोलोआ बबेबा मोनसे दोलोजों राजखान्थि दोलोजों मार्च आप जानो थांगासिनो दङ। बिथाङा बबे दोलोजों मार्च आप जानो नागिरदों आं बेखौ मिथिया, खिन्थु खोब खम समनि गेजेरावनो बिथांनि बिपिएफ दोलोआ जोबसिगोन, मार्च आप जासिगोन आरो हाग्रामायाबो बिपिएफ दोलोनि गासै मानसिफोरखौ लानानैनो गावनि बिपिएफखौ फोजोबखासिगोन। आं इउपिपिएल दोलोनि सासे आंबो सोद्रोमा हिसाबै आं बिथांखौ खावलायनोसो नागिरदों। बिथाङा जुदिहे इउपिपिएल दोलोआव फैयोब्ला जेराव हाग्रामाया गावखौ जेनगोनखौ मिथिखानानै दिनै गुबुन राजखान्थि हान्जाजों मार्च आप जानो नागिरगासिनो दं, सिङाव रायलायखोमागासिनो दं, जोंनियाव मोननाय इन्टारनेट इनपुट बायदिबा रायलायगासिनो दङ। बेनिखायनो हाग्रामानि देरहानायनि दायित्वखौ आं बिखा फोरदाननानै बुंनो हायो जे बिथांनो जोङो इउपिपिएल दोलोआ देबोरगाव समस्तिखौ होनो राजि। जुदि बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबोब्ला आरो देबोरगाव समस्तियाव बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ आं गावनो लागोन। आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय थाबाय। बे पजिशन, थार्ड पजिशन, फर्थ पजिशन, फिफ्थ पजिशन, वान पजिशन, सेकेन्ड पजिशन बे गावनि गोसोखौ सेटिसफाइ खालामनो बुंनाय रावसो, खिन्थु हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ जोबस्रांनो थांगासिनो दङ। आरो बिनि थाखायनो हाग्रामानो इउपिपिएल दोलोनि जानानै देबोरगाव समस्तिखौ होनो थाखाय जों राजि जानानै दं। दा 2025नि जे बिटिसि बिसायख'थि बेयाव बिथांनि मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बिथाङा फोरमायो जे फैगौ 2025 मायथाइयाव बिपिएफ दोलोआनो 100% सरकार दागोन बे बाथ्रा। आं बेखायनो होनदों बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दं। सैथोआ जेब्लायबो सैथोखा। बिपिएफआ जोबनो थांगासिनो दंखायो, बेखौ जोंनि बिटिआरनि 36,84,062 बिटिआर बासि दङ जोंनाव भारतीय नागरिक। जों साफ्रोमबो मिथिगौ बिपिएफआ जोबनो थांगासिनो दङ आरो बिपिएफआ गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टिजों मार्च आप जानो थांगासिनो दं। बे सिंनि खोथा। आरो इउपिपिएल दोलोनि आं सासे सोद्रोमा हिसाबै सेकेन्ड खेब आं बुंबावबाय, बिथाङा जुदि इउपिपिएल दोलोआव मार्च आप जाफैयोब्ला हाग्रामानि थाखाय देबोरगाव समस्तिया खुला जानानै दं। देबोरगाव समस्तियाव बिथांनो जों टिकेट होगोन आरो बिथांखौ देरहाहोनायनि दायित्वखौ जों लागोन आरो आं गावनो मावगोन। कास्टम बसुमतारी बिथांमोना बिक्रम दैमारि बिथांमोना गोबां बाथ्रा बुंथियो ससियेल मिडियानि गेजेरजों टार्गेट खालामो इउपिपिएल दोलोखौ। कास्टम, बिक्रम, ओमफ्राय मा होनदों सासेया प्रहलाद, बिथांमोनाथ' हाग्रामानि थाम्फै होग्रा साफा साफा सुबुंसो। गतिके हाग्रामा महिलारिया बिपिएफखौनो फोजोबोब्लालाय कास्टम मोनालाय मानिथो इसु थाबावनो हागौ। गतिके हाग्रामाया जेजों थांगोन बिनि उन उननो बिथांमोना थाम्फै होलांबाय थाखागोन। इउपिपिएल दोलोआव हाग्रामाया जइन जाबा इउपिपिएल दोलोआव खारबोनांगोन कास्टमाबो। बहाबा गुबुन पार्टियाव थाङोब्ला बे पार्टियावनो थांनांगोन। गतिके हाग्रामायानो गासिबोखा बिपिएफआव। हाग्रामा गैला माने आरो बहाथो बिपिएफ थाबावनो। बड'लेण्ड हालामाव मोनसे थाखानाय नेसनेल पार्कखौ लाफानानै मानगोदेब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2021 मायथाइयाव रायमना नेसनेल पार्कआ
गोदानै दाफुंजादोंमोन आरो थांनाय 15 आगस्टनि डिक्लारेसन बायदि सिकनाझार हाग्रामा एबा सिकना जोहोलाव हाग्रामाखौ लानानै दिनै दाखालि जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जा केबिनेट डिसिसन बे डिसिसननि गेजेरजों सिकनाझार हाग्रामाया बा सिकना जोहोलाव हाग्रामाया फाइनेल जानानै फैबाय। गतिके बे जोंनि बड'लेण्ड हालामनि जि मोथांखोर मिथिंगायारि सृष्टि खालामनाय बा नुथायखौ जोङो जुगामि खालामनायनि हाबाफारि बे जोंनि सरकारनि दिनाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाफुंना फैबाय। बेखौनो आं गभर्नमेन्टनि जानानै बुंथिनो नागिरदों दे जोंनि बिटिआरनि बर'फोरखौ लानानै गासै जाथि जनगोष्ठिया दिनै हाग्रा बिफानखौ रैखाथि होनाय आरो जोंनि गासै सम्पदफोरखौ मिथिंगायारि सम्पदफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय सांग्रां जादों। बेनि थाखाय जोङो गभर्नमेन्टनि जानानै साफ्रोमबोनिसिम धन्यबाद होगोन। मोनसे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिबावनो नागिरदों जे जोंनि बिटिआर सरकारा सावरायनाय बायदियै जोङो बावैसोनो फैगौ वाइल्ड लाइफनि मिटिङाव मानगोनां चिफ सारा बाहागो लागोन। बे बाहागो लानायाव जोङो मोनथाम वाइल्ड लाइफ जोङो सृष्टि खालामबावनो नागिरदों। अलरेडि जोंहा दा मोनथाम नेसनेल पार्क जाबाय, मोननै वाइल्ड लाइफ सेन्सुरि दंखायो आरो गुबुन मोनथाम जों वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दङ। बे वाइल्ड लाइफ सेन्सुरिया फिसा फिसा जागोन, नाथाय बर'नि जारिमिनारि माखासे मुंफोरखौ लाफानानै बे वाइल्ड लाइफखौ जोङो सृष्टि खालामनो नागिरदों। ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जायखिजाया मानसियानो इनक्रस खालामनानै जोंनि हाग्रा बिफानखौ हाग्राखौ बा हाग्रामाखौ रैखाथि होनायनि थाखाय खामानि मावनायाव हेफाजाब होनो हायो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायगोन। गुबुन मोनसे खोथाया जादों दिनै भारतनि बा बुहुमनि गुबुन गुबुन थावनिनि मानसिफ्रा फैनानै जोंनि बड'लेण्डआव मोनसे बाथ्राखौ रायलायनायखौ जोङो खोनानो मोनदों। थांनाय दैथि लिग फेस्टिभेलनि जा दावबायारिफोर बाहागो लागिरिफोर बिथांमोनाबो होनदों जे बड'लेण्डनि जा मिथिंगा बे मिनिफैनाय मिथिंगानि महरखौ नुयोब्ला बड'लेण्डखौ नागारनानै थांनो बायो आरो बियो खोब एभारग्रिन मोनसे हालाम होननानै बुंथिनाया जोंनि गोसोखौ बिराद थुलुंगादों। बेनिखायनो हाग्रा बिफानखौ रैखाथि होनायनि थाखाय सोरबा सासे सानैया मानसिनि थुनज्लायनायनि थाखाय हाग्रा धंस खालामनायनि नोजोराव दङब्लाबो जोंनि दावबायारिफ्रा जेरै जोंखौ बाख्नायदों, जों गोजौ थाखोनि होनानै जोंखौ जेरै बिथांमोना मान होदों, बेखौ मावफुंनायनि थाखाय बै सासे सानैखौबो ओंखारबोनो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनाय जादों। जिहेतु सार हाग्रा रैखानि आखायावनो बिफानखौ नोंथाङा नेसनेल माहारियारि पार्कफोरखौ रैखा खालामनायाव माबायदि बिफाव लाजानो लुबैयो? ओरैनो माहारियारि पार्क होनोब्ला जोङो मानास नेसनेल पार्कआ जोंहा दंखायो। रायमना नेसनेल पार्कखौ जोङो 2021 मायथाइयावनो दाबाय। दिनै सिकनाझार नेसनेल पार्क बा सिकना जोहोलाव जोहोलावनि नेसनेल पार्कखौबो जोङो 316 स्कुवार किल'मिटार जोङो सृष्टि खालामनो हाबाय। गतिके बेनि गेजेरजों जोंनि हालामखौ मोथांखोर खालामनायनि दायथ'खौ जोङो जेब्लायबो जोंनि सरकारा नोजोर होबोदों। बेनिखायनो जों बे 2 बोसोरनि गेजेरावनो दा जों 5 बोसोराव आखाइ होगासिनो दङ। 5 बोसोरनि गेजेरावनो जोङो 2 नेसनेल पार्क सृष्टि खालामनो हादों बा दानो हादों। गुबुन फारसे बावैसोनो बे 6 दाननि गेजेराव नेक्स्ट MCLA इलेक्सननि सिगांनो 3 वाइल्ड लाइफ सेन्सुरि जों बानायनो थांबावगासिनो दङ। बेनि गुबै थांखियानो जादों हाग्रा ओनसोलखौ जोंनि बड'लेण्ड हालामाव जोङो माबोरै मोथांखोर खालामनानै दोननो हागोन, लाखिनो हागोन, बिनि मिनिनायजों मुलुगनि दावबायारिफोरखौ जों माबोरै गोसो बोनो हागोन, बिनि खामानिखौ जोङो मावलांगोन आरो मावगासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय।
थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु। हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो। गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो। HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।